थोस दिनैहाय बेंटल बाजारानो चिरां जिल्लानि सिङाव थानाय बेंटल बाजाराव क्रिसमासनि बाजारा होंगो दोंगोनो जेरैबो आयै नै ओरैहाय माबायानो मोनलायाखै बायनोनो अयथासार होंगो दोंगो मानसिलै नै बाब बेरायनो सानसां गैया नै इयावहाय नांलायगासिनो दङ फुरानो गस्ला लंपेन्ट हिनजावफोरनि गोजा नुबाय बर'दिननि बाजारा नुबाय फुरा नांदों दा बा नुबाय दा नै बायबाय नै दुमब्रुसो बेंटल नङा अयथासार मानसिलै आं एसे बाजारावहाय बाजैनि भिडिअ गैयाहाय अयथासार बिहिरलाय मानसिया नुबाय बाजारा बायबावबायसो अयथासार फाग्लासो नै लास बाजार क्रिसमासनि बाजार फुरा नै आयु सोर बोरै माजार अयथासार बिहिरलै मानसिया गस्ला बाजाराव होस एरायनोनो जायगानो मोनलाया फाग्लासो हाबाब एकदम खोला फारसे थांगासिनो दं आङो दायो नायलाय नै गस्ला बाजारावहाय जेरैबो बिहिरल'खा नै ओरैबो खेबलायदों औ मोजां एसे बाजार लादों आं क्रिसमासनि बाजार नै बा सेन्देल दखानाव मा फानदों एसे नायस'नि बेंटललै इयो बेंटल लोगोफोर नुबाय दा नै सेन्देल दखानाबो सिलटिपल' फाननाय मानसिया आयु माथो हाबलाङो लामा गैयालै जुथा दखानफ्रा मा मोनो बेयावलाय जुथालाय आयु आरो नै माबादों आरो होस खेबफ्रांलाय लांबायसोहाय आयु नै इदिखा मानसिया बायबायथाय हुस गैखाया नै बे सेन्देल बाजार बियो मानसियानो अखा हाया बायदिल' दं फाथैजाबनाय बायदि हाबाब बे सेन्देल दखान जाहैथिबाय सेन्देल दखान जुथा दखान आयु फुरा ओरैनोसो हरदोंना फैसासो लादों जाखैसैलाय दखानदारा नै ओरै नायदो नै सोर बोरै बायदों हाबाब नै बायलाजोबदों बिदि खालि नै आदै गोसोखासै इयो औ देन्जारलै बा देन्जार फुरा बरथिकल' खारा नै मारै जाखोलै एरायनो लामा गैया नै जुथा दखाना क्रिसमासनि बाजारा नुबाय दा ओरैबायदि गानखायो मा दिनैहाय माबायदि मानसि दिनै बिस्थिबार ना सप्तायाव खेबसेल' जायो बेंटल बाजारा आं एसे देखायस्रोलाबायनोसैलै मा दं मा गैया बेंटलावहाय ओरै गैथ'लायला आखुन्दै खुबाय ओरै दावखोलांनायसैलाय आङो दानिया ओरैबो अयथासार गस्ला जि मोनो आरो ओरैहाय नै ओरैहाय गस्ला मोनो आरो गस्ला लंपेन्ट बायदिसिना एभेलेबेल हाबलांनायनि सुबिदानो गैया नै मानसिया आयु अयथासार बिहिरखालै नुबाय दा आं ओरैसो थांनायसैलै हाबलाङो बांद्राय मानसि बिहिरद्राय एसे दख'ना बाजारजों नायदोलाय माबायदि मानसि जादों सिगां देखायनायसै एसे सोर माबायावहाय नुफाजाखो एसे आंखौबो नुबाय होनना खिथादोलै होस ओरैबो हाबलाङो सानसां गैया नै हाबाब हाबलांनायनि होनब्लाबो गस्ला बाजाराव आयौ अयथासार मानसि नै फाग्लासो नुबाय दा माबायदि मानसि होस अयथासार बिहिरखालै बेसेबांबा गोलाव खानाय होनब्लाबो मानसिया बुंनानै थाजोबखायो दखान नै फुरा बुंनानै थाजोबखायोरा नै बेंटल बाजारा
होंगो दोंगोल'खा मानसियानो ओरै हाबलांलायजालेलै आं दख'नाव दिन्थिनोसैलाय बियो जाहैबाय दख'ना बाजार ओरैबायदि होंगो दोंगो मानसि दख'ना बाजारावबो बिराद गिदिरखा नै ओरैबो आयु दख'ना बाजार आं बांद्राय गोबां खेबनाय नङा दे एसेल' जाखिनि मोनबाय बेखौ खेबनायसै आं नै नांदों दा दख'नाफ्रा दे ओरैहाय नै फुरा बायदों सोरबा गाबदों सोरबा रंजादों ओरैबो नांगासिनो दं नै ओरैबो नांदों नै ओरैबो नांदों स्क्रिप्टल' नै दख'ना बाजारा ओरैबो नै ओरैबो नै एभेलेबेलै हाबाब नांदों बिरादनो हाब समायखागोन नै बरियाल' नुखागोन बेवाइखौहाय गानबा बरियानो बेबायदि आरो बिराद गिदिर बेंटल बाजाराबो नोंथांमोनाबो माब्लाबानि समावहाय बेंटलाव फैयोब्ला खेबसे भिजिट खालामलां सप्तायाव खेबसेल' जायो आरोना बिस्थिबार बारायाव बे बेंटल बाजारा चिरां जिल्लायावनो बियो ओमफ्राय ओरैबो नुबाय दा नै फुरा धामाखाल' थाखायो हाबाब ओरैलाय माबा फाथैजामा बायदिल' दंखायो नै मानसियानो नुबाय दा बायनाया नै फुरा सोरैबो बिहिरलै मथा मथि गारि नांगौनो 250 हाब बायनांबाय नुबाय एसे ब्लग लादों मा फुरा बिहिर यार खार'नि अलप भिडिअ'ल'सो नै बे सानना उल्था जालायबायना ओरैहाय होमब्ला लोगोफोर भिडिअ'खौ बेयावनो दोनथ'नोसै आङो बिराद बिहिल मानसिया